गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ गोबाव समनिफ्राय बा गोबाव समनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे कमेन्ट भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथियैखौ बा खोनाफेरैखौ मिथिनो खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरो। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननो आं सिनायथि होनि बिथाङा सोर आरो बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरहरदों बेखौबो नोंथांमोनजों आं शेयार खालामनि बे समाव। अब्ला बिथांनि नामानो जाहैबाय धर्मेन्द्र आरो बिथांनि टाइटेलखौ आं मोननो हायाखै। अब्ला बे समाव बिथां धर्मेन्द्रखौहाय आं स्पेशली दिनैनि बे भिडिअआवहाय आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौहाय आं हाजासे थेंक इउ आं जासिहरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो आंनो कमेन्ट हरनायनि थाखायबो हाजासे बिथांनिसिम थेंक इउ आंनिफ्राय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, बिथां धर्मेन्द्रनो आं मोनसे खोथा होदों, मानोना बिथाङा आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट लिरदोंमोन आरोखि। बे कमेन्ट लिरनायावहाय कमेन्टनि दुवारै बिथांनि कमेन्टनि एन्सारखौ होनो हायैयाव आं बिथांखौ बुंहरदों आं मोनसे भिडिअ लाबोगोन बिनि सायाव आरो भिडिअनि दुवारै नोंनि कमेन्टखौहाय आङो रिप्लाइ होगोन बेबायदि। आं खोथा होनाय बायदि ना, सम गैयाब्लाबो आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैबाय आरो दासान्दि नोंथांमोननिसिम आङो बिराद बेस्थ' थानायखाय आं भिडिअ लाबोबाय थानो हायाखै। गोबांथार गोसो दंमोन नोंथांमोनजों गोबांथार बाथ्राफोर शेयार खालामनो ना, गोथार बाइबेलनिफ्राय आरो माखासे बायदि बायदिनिफ्राय। अब्लाबो इसोरा दिनै आंनो बे समखौ होबाय नोंथांमोननो बे कमेन्टनि दुवारै नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों लोगो मोनज्लायनो थाखाय। अब्ला हामबायसै बे समाव। अब्ला फै जोङो मिथिनानै लानि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जे बिथां धर्मेन्द्रआ आंनो मा कमेन्ट हरदों जोङो गिबियावनो मिथिनानै लाग्रोनि आरोखि। आंनो बिथाङा बेबायदि कमेन्ट हरदों, जिसुआ सोरनिफ्राय जोनोम मोनखो आरो बाइबेलखौ सोर लिरखो आदा होननानै बिथां सार धर्मेन्द्रआ आंनो बे कमेन्टखौ लिरनानै हरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे कमेन्टखौ खुब गाहामथारै खोनाबाय ना, आंनियाव मा सोंहरदों। बिथाङा बेखौनो सोंहरग्रोदों जे जिसुआ सोरनिफ्राय जोनोम मोनखो। अब्ला फै जों बेखौ एसे मिथिनानै लानि जे जिसुआ सोरनिफ्राय जोनोम मोनखो आरो जिसुआ माब्रै बे बुहुमाव जोनोम लाफैखो। आं सासे ख्रिस्टियान जाबाय नालाय आरो स्पेशली आं सासे ख्रिस्टियान इउटुबार जानायखाय बिथाङा बेखौ मिथिनो लुबैदों होननानै आङो सानदों। बिथाङा गावनि कमेन्टनि गेजेरजों बेखौ फोरमान होयो। आरो बेखौ मिथिहोनाया सोरनिबा एगेन्स्टआव नङा, सोरबा बबेबा धोरोमनि सायाव एगेन्स्ट बियो दिनै नङा आरो बेखौ जों दिनै मिथिथारनांगोन। अनजाग्राफोर आरो बिथां धर्मेन्द्रजों लोगोसे ना मिथिनो फै, जिसुआ बेबायदि जोनोम जादों मिथिबायना। आं माखासे बाथ्राफोर दिनै लिरनानै लादों जेन' आंनि बुंनायफ्रा मिस्टेक बा गोरोन्थि जाया, मानोना जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो गोबांथार गोरों गोरों मानसिफोर दिनै दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। नाथाय माब्लाबा भिडिअनि गेजेरजों बुंफ्लांनायाव गोरोन्थि जायो, ओंखायनो गोरोन्थि जायैफोरबादि आङो माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै लादों आरोखि। बेनिफ्रायनो आङो फरायनानै बा शेयार खालामनि नोंथांमोननिसिम। जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि जोनोम जादों बाइबेलनि मथेब्ला जों मिथिनानै लानि, जेब्ला मरियामा सासे गोथार सिख्ला आयथामोन आरो मरियामा सासे गोथार सिख्ला आयथा जानायखाय ना, बेखौ हाबा लानो थाखाय जसेफ होनजानाय सासे सेंग्राया बेखौ हाबा लानो अलरेडि सोंखाबायमोन आरोखि बे समावहाय। मानोना मरियामाबो सासे सिख्ला आरो जसेफआबो सासे सेंग्रामोन बै समावहाय। जेब्लानाखि सोंनाय बाथ्राफ्रा जोबो बा जाखाङो, अब्ला बे समावनो बाइबेला जोंनो मिथिहोयो सोरगोनिफ्राय इसोरनि दूत बा इसोरनि आरफवा
बुहुमाव फैनानै सिख्ला आयथा मरियामजोंहाय मा जाफैयो नुजाफैयासै that means दर्शन जाफैयासै आरोखि दाना बे सोरगोनि दुत बा सोरगोनि बे दुतआ बा आरफआ बेनि नामा गाब्रिएल आरफमोन आरो बे गाब्रिएल आरफआ बा बे गाब्रिएल दुतआ ना मरियामजों नुजाफैनानै बेबायदि होनफैयासै ना नों सासे बिसा हौवा जोनोम होगोन नों सासे बिसा हौवा सारिगोन होननानै बेबायदि खबर होफैबाय आरोखि मरियामनो अब्ला बे समाव मरियामा सोमोनांबाय आन्दायबाय मानोना मरियामा हाबायानो जायाखै आरो सासे बियो सिख्लासो आरो इसोरनि नोजोराव बाइबेला मिथिहोयो मरियामा बै समाव सासे बिराद गोथार सिख्लामोन होननानै बाइबेला मिथिहोदों मिथिबायना आरो दाना बे समाव मरियामा आन्दायबाय बियो माबोरै जानो हागौ आंथ' दाबो हाबायानो जायाखै आंथ' सासे सिख्ला आयथासो होननानै मरियामा सोरगोनि दुत बा आरफ बा सोरगोनि गाब्रिएलखौ जे खबरखौ लाबोनानै होफैदों बेखौ बेबायदि बुंफिनबाय आरोखि माने आं दाबो हाबायानो जायाखै आं दासो सिख्ला आयथा आं माबोरै बेबायदि जोनोम होनो हागौ बेबायदि माने होनबाय आरोखि माने मरियामा गाब्रिएल आरफखौ बेबायदि होनासै बियो माबोरै जानो हागौ होननानै अब्ला बे समाव सोरगोनि दुतआ बेबायदि बुंफिनबाय मरियामखौहाय मा होननानै बुंफिनबाय नोङो दागि नोंनाव जोनोम जाफैगोना गोथार ओमफ्राय बियो गोथारखाय बे गोथार जिउनि बोलोजोंसो नोंनि गोरबोआव थाफैगोन that means नोङो गोरबोबती जागोन बेबायदि दिनै बुंबाय आरोखि सोरगोनि आरफआ बे समाव मरियामखौ दाना अब्ला बे समाव बेबायदि बुंबाय नालाय ओमफ्राय बै समाव मरियामा इसोर गिग्रा सासे सिख्लामोन आरोखि इसोरखौ बिराद खुलुमोमोन आरो इसोरखौ गियोमोन इसोरनि हुकुमफोरखौ बिथाङा मानियोमोन बेनिखायनो इसोरा मरियामखौ सायख'दों आरोखि बै समावहाय अब्ला बेबायदि जानायखाय दाना मरियामा मा बुंबाय बै समावहाय इसोर गिग्राखाय दे बिदिब्ला इसोरानो बेबायदि सिन्था खालामबायबा सानबायबा फोरबोआनो दे इसोरनि इच्छा बा फोरबोनि इच्छा बादिनो जाथोंसै होननानै बुंनानै लाबाय आरोखि मरियामा अब्ला बेखौ बुंखांनायनि उनाव इसोरनि दुत गाब्रिएल आरफआ बा गाब्रिएल दुतआ सोरगोआव थांफिनासै अब्ला बे समाव ओरैबायदि जाबावबाय ना ओरैबायदि जाबावासै जसेफआ दाना जसेफनिखौ एसे मिथिनानै लाबाव दिनैलाय माने ओजों जसेफआ मरियामखौ बेबायदि मोदोमाव थानाय बेबायदि गर्भवती जानायखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनबाय आरोखि ना जे आं बेखौ सोंदोंसोमोन हाबा लानो थाखाय बा हाबा लानो थाखाय अलरेडि खोथा बाथ्रा जाजोब्बाय अब्ला बियो माब्रै हाबा जायालाबानो माब्रै बेबायदि गर्भवती जाखो माब्रै बेनि मोदोमाव बेबायदि जाफैखो माने फिसा थाखो नोरैबायदि माने जसेफआ दुखु मोनबाय आरोखि अब्ला बे समाव जसेफआ लेखा गोरों मानसि नालाय जे मरियामखौहाय माने दावराव खालामालाबानो सिरि सिरि नागारनो सानबाय दा थारमाने बेखौ नांला मानो बेबायदि हाबा जायैनि सिगां बेबायदि गर्भवती जानायखाय मोदोमाव थानायखाय अब्ला बाइबेला जोंनो मिथिहोबावदों अनजाग्राफोर जिसु ख्रिस्ट'आ जसेफ आरो मरियामजों हाबा जायैनि सिगांनो मरियामनि गोरबोआव गोथार जिउनि बोलोजों बियो मा थाफैदों मोदोमाव थाफैदों जिसुआ मरियामनि गोरबोआव थारमाने हाबा जायैनि सिगांनो आरो बेजों लोगोसे जसेफ आरो मरियामजों लोगोसे थायैयावनो बे जिनिसा दिनै जादों मानोना बियो गोथारखाय आरोखि गोथारखाय आरो बियो माब्लाबाबो माने बिसि फिसाय हाबा जाखांनायनि उनाव बियो दिनै बेबायदि जोनोम लाफैनो हाया मानोना बियो गोथार बे इसोरा अब्ला दाना बे समावहाय बेबायदि सानफुबाय थानायावनो सानसेखालिनि मोनायाव ना बे एखे इसोरनि आरफ इसोरनि दुत that means गाब्रिएल आरफ बा गाब्रिएल दुतआ दाना सिमां मोगथां बा सिमाङाव जसेफजों दाना नुजाफैबावासै
मरियमजों जेरैबायदि नुजाफैदों जसेफजोंबो बेबादिनो नुजाफैनानै बुंफैबावबाय मा होननानै बुंफैबावखो आं नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय बे समाव फरायनानै मिथिहोनि बेखौ मोननो हागोन नोंथांमोनाबो बाइबेलाव नायबा मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 1 बालाबनि 20 सिरियाव बेबायदि बुंफैबाय नुजाफैनानै इसोरनि आत्माया मानोना जसेफआ नागारनो साननायखाय नाथाय बेखौ मावनो साननायावनो फोरबोनि सासे आत्माया बेखौ सिमाङाव बेबायदि होनदों ओ जसेफ दाबिदनि जोलै नोङो मरियामखौ गावनि बिहि खालामनानै लानो दागि मानोना बिहा गोथार जिउजोंसो मोदोमाव थादों होननानै बेबायदि बुंफैबाय आरोखि माने जसेफखौ खोन्थाफैबाय नोङो मरियामखौ गावनि हिन्जाव बा गावनि हिन्जाव बा बिहि खालामनानै नोङो लानो गिनो नाङा बा दागि जे बेनि मोदोमाव जे फिसा थादोङो बा बिनि गोर्बोबथियाव जे थाफैदों मोदोमाव बियो गुबुनजों बेबायदि गाज्रि खामानि मावनानै गुबुनजों गाज्रि बेबायदि मोनसे रिलेशनशिपआव थानानै जायाखै बियो गोथार जिउजोंसो बा गोथार जिउनि दुआरैसो बोलोजोंसो बे जिनिसा थाफैदों जादों होननानै इसोरनि दूतआ जसेफनो क्लियारिफिकेशनखौ खालामनानै होफैबाय अब्ला जेब्लानाखि बेबायदि रोखा फोरमायथिनायखौ होफैयो इसोरनि दूतआ अब्लासो जसेफआ मानिबाय आरो मानिनानै मरियामखौ गावनि बिहि बा हिन्जाव खालामनानै लाबाय आरोखि आरो बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबावदों जेब्लासिमहालागै जिसुआ जोनोम जायाखै अब्लासिमहालागै जसेफआ मरियामजों लोगोसे थायाखै दैट मिन्स बिसना गंसेयाव थायाखै आरोखि बाइबेला बेबायदि जारिमिना दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों आरोखि अब्ला जिसु ख्रिस्ट'आ दिनै बेबायदिनो जोनोम जाफैयासै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेजों लोगोसे बिथां धर्मेन्द्रनिसिमबो आं दिनै बेखौनो फोरमायथि हरबाय आरो बेजों लोगोसे अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम लानायनि उद्देश्य आरो थांखिआ बेनो जाहैबाय जे बुहुमाव थानाय मानसिफोरखौ पापनिफ्राय उदांस्रि होनानै गावनो जोबथा बुलि बे संसाराव जाफैनानै जों सुबुं हारिखौ सोरगो रायजोखौ होनो थाखाय बियो जोनोम लाफैदों आरोखि आरो बे बुहुमावनो जोबथा बुलि जों सुबुं हारिनि थाखाय आरोखि पापनि थाखाय गावनो बुलि जाफैदों दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुहुमाव थानाय गासै सुबुं हारिखौ बासायनो दिनै बियो फैदों आरोखि जायहा बेखौ फोथायगोन बिनि आदेशखौ मानिगोन बिहा पापनिफ्राय उदांस्रि दं होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो आरोखि आरो दाना अब्ला फैदो नाम्बार 2 पइन्ट बिथाङा आंनाव मोननै सोंहरदों नालाय नाम्बार 2 पइन्टआ बेनो जाहैबाय नाम्बार 1 पइन्टआ जोब्बाय नाम्बार 2 पइन्टआ बेनो जाहैबाय दे बाइबेलखौ सोर लिरखो आदा होननानै आंनाव सोंहरबावदों बिथां धर्मेन्द्रआ आरो बेनि सायावबो फै जों मिथिनानै लाबावनि आं जेसेबां मिथिदों आं बेखौनो शेयार खालामगोन आरो बेयो नंगौ आरो सैथो दा बाइबेलाबो दिनै बेबादिनो लिरजादों गोबां मानसि लिरगिरिफोरनि दुआरै बाइबेला दिनै लिरजादों नाथाय बे नङादि मानसिफ्रासो लिरदों होननानै बे लिरगिरि मानसिफ्रा गावसिनि गोसो बायदि गावसिनि नलेजजों गावसिनि गियानजों बाइबेलखौ लिरदों बे नङा आरोखि मानोना जारिमिना दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो जेब्ला बाइबेल लिरगिरिफ्रा बाइबेलखौ माने इसोरजों लिरनो थाखाय हुकुम होजायो अब्ला बे समाव बिथांमोनखौ बिथां लिरगिरिफोरखौ इसोरानो गाइड खालामदों आरोखि जारिमिना जोंनो बेखौ मिथिहोयो इसोरानो गावनो मा रोखोम लिरनांगौ मा बाथ्रा लिरनांगौ माबायदि बुंनांगौ बेखौ इसोरानो गावनो गाइड खालामदोंमोन आरोखि गावनो दैदेनदों आरोखि बाइबेलखौ लिरनाय समावहाय बेनिखायनो रावबो लिरगिरिफ्रा गावनि गोसो गावनि नलेज गावनि गियानजों बाइबेलखौ दिनै लिरनो हायाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बिथां धर्मेन्द्रजों लोगोसे आरो बाइबेल
लिरगिरिफ्रा जाबाय गासै 40 जन that means 40 जन मानसिफ्रा बाइबेलखौहाय आलदा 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 जायगाफ्राव दिनै लिरदों आरोखि मोनसेग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे बाइबेलखौ लिरनायाव गासै 1600 बोसोर 1600 years नांदों आरोखि जारिमिना जोंनो बेखौ फोरमायो मानोना इसोरा गाव जेब्ला गोसो जायो अब्लासो बेखौ लिरनो हुकुम होयो आरो गावनो दैदेनो बे बाइबेलखौ लिरनांगौनि थाखाय दिनै बाइबेला बेबादिनो इसोरजों दैदेन जानानै मानसिनि दुआरै दिनै लिरजादों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय बे बाइबेलनि बाथ्राया ओरैबायदि बोलो दङ ओरैबायदि शक्ति दङ मिथिबायना बे बाइबेलनि बाथ्राखौ बुङोब्ला बै गाज्रि भुतफोर हमजानाय गाज्रि आत्माफोर हमजानाय गाज्रि मा होनो बिदिखौहाय बारफोर नांनाय भुतफोर हमजानाय जोङो माब्लाबा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ बबेबा स्कुलावहाय ना गाज्रि भुतफोर हमनाय नैफोरबायदिफ्रा बैफोरबायदि भुतफ्रा जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ बिराद स्ट्रं आरो नंगौ गोथार सैथोयै फोथायो बेबायदि मानसिफ्रा बे गोथार बाइबेलनि बाथ्राखौ बुंबानो बे गाज्रि भुतफ्रा मिथिबायना गाज्रि जिउफ्रा गाज्रि आत्माफ्रा एकदम बुंनाय लोगो लोगो खारखायो आरोखि ओरैबायदि आरो दिनै बेल' नङा बुहुमाव नुनो मोनबावदों आरोखि बियो दुगा दुनायनि राव नङा जायफ्रा बे फोरबो जिसु ख्रिस्टखौ बिराद गिदिरै गोथारै नंगौयै सैथोयै खुलुमदों फोथायदों बिथांमोना प्रार्थना आरज खालामनाय लोगो लोगो बेमारफ्राबो दिनै हामदों लेंग्राफ्राबो थाबायदों थैनायफ्राबो दिनै थांखांफिनदों आरोखि मानोना जिसु ख्रिस्टआबो जेब्ला संसाराव दङमोन थैनायखौ थांखांहोदों लेंग्रा खाना खुजा बेमारिफोरखौ दिनै फाहामदों बेबायदि आरोखि ना बेबायदि फाहामदों आरो दिनैबो बे बाइबेलनि बाथ्राफ्रा बेबायदिनो बोलो दं आरोखि ओरैबायदि शक्तिशाली तो हामबायसै अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां धर्मेन्द्रजों लोगोसे जायफ्रा मिथियामोन मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौ मिजिंथिहरबाय आरो बिथां धर्मेन्द्रनिसिमबो बेखौनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों खुब गाहामथारै मिथिबाय होननानै मिजिंथिहरनानै दिनैनि बे कमेन्ट भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय तो हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।